खुलुमबाय आं उदांस्रि मोसाहारि बडलेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय। दिनै 22 जुलाइ 2024 नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लिया दिनैनि साना मा मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बडलेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ नेशनेल आन्ट एन्ड आंकोल डे महरै फालिनाय जायो। 22 जुलाइआव नेशनेल आन्ट एन्ड आंकोल डेखौ फालिनाय जायो। नेशनेल आन्ट एन्ड आंकोल डेखौ बाहागिफोरनि मोनसे जुनिया जथाय आरो बिसोरजों सोमोन्दोखौ मान होनो थाखाय फालिनाय जायो। जिरायनाय सान नखरारि हाबाफारिफोराव बिबथै आरो बिमादैफोरा गोबां समावनो जोंनि गोसोआव मोनसे गोनांथार जायगा लायो। बिसोरो जोंनि जिउखौ रंजानाय, मिनिनाय, मोजां मोननाय आरो फोथायथावै गोसोखांथिफोरजों बुंफबहोयो। बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ हलिस्टिक थेरापि डे, डिसेबिलिटि इन्डिपेन्डेन्स डे आरो नेशनेल गेट नार्लि डे महरै फालिनाय जायो। नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां, बाजाज बेग लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया 22 जुलाइनिफ्राय 22 जुलाइसिम मनसुन लन एन्ड एक्सचेन्ज अफारनि खाबुफोर होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सिनिफ्राय बायगिरि बिथांमोना 4,999 राङावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बेग लानो हागोन। नोंथांमोना क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमाव होबाय थानाय मनसुन लन एन्ड एक्सचेन्ज अफाराव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाज बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमाव बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफोरानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, 5 लिटार पेट्रल फ्रि, 95% लट, फ्रि एजुअर गिफ्ट आरो गासिबो मडेलनि एक्सचेन्ज खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव मोनसे गुबुन मोजां खाबुआ जादों 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन। लोगोसे आबुङै मिथिबावनो थाखाय 6000389187 8822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।